हाय लोगोफोर नोंथांमोनखौ जाहा प्रिन्स दैमारिनि यूट्यूब चेनेलाव आरो फिन बरायफिननाय थाबाय। जाहा प्रिन्स दैमारिया गोदान गोदान बिदिनो ब्लग लाबोनो होननानै बुंदों, नाथाय बियो हास'ख'यैयाव बियो बिमाखौ लोगो लागासिनो। आं ओंखारफायाखैमोन, एबारनिफ्राय आं ओंखारफासिगोन। नों खुसि मोनदों ना मोनाखै बिमा ओंखारफागोनखौ? मोनदों। बेसेबां जाब्रा? बहुत गोसो। जाहा दिनै मा होगोन? भिडिअ'आव ना गुरनाय आरि होगोन। खोमा बिबारदों मादों जागोन? नारें जागोन। जोङो दायो खोमा बिबार हानो थांगासिनो। दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय माबायदि खोमा बिबारखौ हानो, खोमा बिबारखौ माबायदि सङो जायो, बेखौनो दिनैनि दिनाव ब्लगाव लाना फैसिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंफ्रा बिराद दुखिया। नै थास' जोलैखौ बेयावनो दोनदों, बेयाव जों उन्दैयो थायोमोन। दे नायलांबाय थादो। माथो खोमा बिबार हानग्रायालाय जगारा लाजोबखाबाय? जगारा लाखाबाय बाहायदो। नै जाहा खोमा बिबार हानग्राया बाथ्रफोरखौ लानानै थांगासिनो। जोंफ्रा भिडिअ लानाय हारिनायफोराबो मोजां जाया, मानो होनबा भिडिअखौ लानायाव गोबां माबा माबि नांगौ जायो। बेफोरबायदि बायनो हानाय केपासिटि गैथ'आ नङा। केपासिटि जाबा जोंफोरबो मोजाङै बेबायदिनो ब्लग लानानै नोंसोरनि सिगाङाव खिथिबाय थागोन। खोमा बिबार हानो थाखाय आखाइयाव ग्लभ्स गानखाबाय आफाया, मानो होनबा खोमा बिबारा मानसिखौ मा होनगोन जोयो आरो। रोंबासो खोमा बिबारखौ हाननानै जानांगौ, नङाबा मानसिखौ बिराद खैफोदावबो खोख्लैयो। बेबायदिनो खोमा बिबार हाननोबा मानसिया प्लास्टिक आखाइयाव नङाबा मुजाफोर गाननानै लानांगौ। दा जोङो नै हाजेनबाय, दानजेनबाय नै। बाबा गोजानाव थादै। बेबायदि बिलाइखौ हाखानानै लाग्रोनांगौ, उनावहा बे बिबारखौ खानो हायो। प्रिन्सआलाय रोंगोन ना रोङा खोमा बिबार हाननोलाय? रोंगोन, नाथाय ग्लभ्स गैया। मुजा गाननानै खानांगोन। बाबा मुजा बोराय लाना फैलाय गंसे। मा मुजा? मुजायालाय आंनिया बोरायखौ लानाहाय नायनानै। नङाबो। मानो? मुजा बोरायखौ मुगैयो नामा? प्रिन्सआ मुजा बोरायखौ मुगैयोनो। खोमा बिबार माबाग्रायाबो बिराद मुखुब माथो जाहा। सिरि सिरि हानगासिनो। मोदोमानो गोदैखाबा गावहा। बिराद दब्रा जायो बेहा, मोदोमा गोदैथार। खोमा बिबारजों लोगोसे जाहा नारें कमलाबो खाथियावनो दंफायो। खोमा बिबारा न'नियानो, हानगासिनो दायो नै। गाज्रि जागोन? हाना हामा। प्रिन्सआ गाज्रि जानायनिसो टारगेट खालामगासिनो। मोनबाय? हायदो बाहेरायाव ओंखारदो, हाया नोङो।
सुआ हायख्लाबगोन हाय दे हाया नोङो हाया हादों हादों बा हामारबायलै प्रिन्सआ इन्टारेस्ट मोनबाय नै लोगोफोर खोमा बिबारा माथिं गालथिंजोयो माथिं जोआ नोंसोरनो देखायनां बिथिं नोंसोर दाङोबाला खोमा बिबारा जोआ किन्तुबा बिथिं दाङोबा हले नोंसोरो खोमा बिबारदों जोजासिगोन आरो हाननाय हारिनायफ्रा गासिबो जाजोबखांबाय दा आरो नै खोमा बिबारखौ बेबायदि थख' थख' मोनसे मोनसे खादों नोंसोरबो बेबायदिनो खाबानो जाबाय सोरबाफोर खानो रोङाबा आरो आंथ' खिथाखाबायानो खोमा बिबारा माथिं जोयो माथिं जाहा बेवहायदों बिजावजालिदों ना गुरगासिनो बे खोमा बिबारदों जानोथ' दा जों नायनो थांगासिनो बोरमाया मासे खाथ्रा फान्थिखौसो लांजानो गिदों आयौ आयौ खाथ्रा जाहा बोरमा फान्थाबो दोङो बोरमा फान्थाया माबा खालामबा 300 लायो सोरबाफोर जोलैनो नांगौबा लाबोनो हागोन बिराद अक्रा नाय बिराद अक्रा नै आं दा फख्रियाव सफैबाय जाहानि फख्रिया बेनो बेयावनो बिजावजालिफोरा ना हमगासिनो नै नाखौ मिसां गैजो मोनदों बेदोंनो जागोन माबायाव गुरनायखाय हाब्रु दंजोबो बाल्थिङावबो नोंथांमोना माबायदि सङो जायो नायलांबाय थाबानो जाबाय हाननाय हारिनायफ्रा गासिबो जाजोबखांबाय दा आरो नै खोमा बिबारखौ बेबायदि थख' थख' मोनसे मोनसे खादों नोंसोरबो बेबायदिनो खाबानो जाबाय सोरबाफोर खानो रोङाबा आरो आंथ' खिथाखाबायानो खोमा बिबारा माथिं जोयो माथिं जोआ बाजैया नाखौ सायगासिनो जाहा नै सायहोलांदोंसै संनायनि थाखाय पुरा रेडि खालामगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानोल' जाबाय थाखाय पुरा रेडि जाजोबहांदोंसै नै मैगंखौबो सुनानै लाबाय नाखौबो सुनानै लाखाबाय आरो बिथिं नै जाहा बाजैया देगासिनो अन बाजैया संनो थाखाय रेडि जागासिनो माबायदि संगोन र' आं सोंनोसै जाहा बाजैखौ माबायदि संगोन बाजै मायदि संगोन माने नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोनोसै ओमफ्राय नाखौ फ्राय खालामना लानानै दायो होनोसै दायो आं खायसेखौ खिथिगोन संनाय आरिनायखौ माबायदि सङो नायलांबानो जाबाय ना फ्राय खालामनो नागिरनायाव मा मा होखो बेयाव हालदै होदों ओमफ्राय संख्रि मोननैल'सो होदों ओरैनो नाया दै सुसु जानायनि दा थावावबो खायसिगोन आरो ना होनोसै आं दे नाया खमदाना फुख्रिनि ओमफ्राय थाबनो नागिरो आरो दैया रानाखै मोजां
मैगंखौ आं बाजैखौनो एमब्रा संनो थाखाय पस्ट खालामदों मानो होनबा बाजैया भिडिअ नुजानो गोसो गैयामोन अब्लाबो आं एमब्रा पस्ट खालामनाय जाबाय बिनि मैगं संनाया गोथाव जायो बे गुबुना गोथाव मोना मोना मिथिया आं खिन्थुबा गोथाव मोनो आरो बेनिखाय बाजैखौल' माबा मोनसेफोर स्पेशल मैगं संनोबा मानोबा बाजैखौ खावलायनाय जायो आरो संनो दिनैनि फार्स्ट भिडिअ प्रथम खालामजेननायावबा आं बाजैखौनो खावलायबाय नोंथांमोना आरो जानो गोसोबालाय फैनो हागोन जाफैनो हागोन संनाय बिनि संनाय ओंखाम ओंख्रि संनायखौ दा नै नाखौ बोखांबाय बाजैया माबा मोनसे बुंगोन नामा ना बोखांनायाव बुंनाय मानिखौ नाखौ एसेबां मोजां फ्राय खालामाखै दे माहाय मा होनना बुंगोन गुरै गुरैसो आं फ्राय खालामदों मानो होनबाला गोराद्राय फ्राय खालामबाला मैगङा बारा एसेबां गोथाव मोनजाया आरो बेनिखाय आङो माहाय ओरैनो गुरै गुरै फ्राय खालामदों आरो नै आरो होबावबाय जास्ट ओरैनो खारिनि आन्था आरो जेनेबा आरो सोरबायाथ' गारलायोसो ओमफ्राय आं गारलाला आरो माहाय फ्राय खालामसै नायाबो गिदिर गिदिर ना माहाय आरो दाउ बेदरजोंबा मा बेसेबां गोथाव जागौमोन बाजै बुंनोनो नांला आरो दाउ बेदरजोंबा लकेल दाउफोरजोंबा बांसिन गोथाव जायो ओमफ्राय दा नै जोंहा दाउआबो बेमाराव थैजोब्बाय दाउआवनो 30,000सो मोनदोंमोन जोंहा सेस थैजोब्बाय बुहुद लकसान जादों मा खालामनो आरो बेदर बायना लायनो थाखायबो बजारफोरा खाथियाव गैया बेलेग दिनाव जोंनियाव बेदर मोना बे सुनिबारावसो जायो बिराद गोजान गोजानाव लायनो गोनां जायो बेनिखायनो न'आवनो फुख्रि थाखानायलाय न'आवनो न'नि फुख्रिनि नादोंनो फार्स्ट टाइम जानो होननानै खोमा बिबारखौ हाननाय जाबाय आरो संनायनि थाखाय लाहार फाहार जाजोब्बाय नै अनाबो देनानै लाखाबाय आरो बियो मस्ला दुनिया गोथां बियो रुसुन बियो फानलु हालदै जिरा मस्ला संख्रै आरो दैनि ना फ्राय खालामना लाखानाया दा बाजैया नै केराहिखौ जाननानै लादों ओमफ्राय दायो खोमा बिबारखौ बेयाव होसिगोन दे बाजैया मा बायदि सङो बुंनानै लादो होनोसै आं नै माबा जाहा थाव सेरा दे नै जों आरो सिम्पोल संगोन माने थाव सेरला खारदैजों जों एवख्रेबगोन आरो बेखौ दा आङो नैबे संख्रि होगोन संख्रि ओरैनो अनुमान होगोन आरो जेनेबा दा उनाव साखिनानै माबागोन आरो ओमफ्राय दा नै जिरा मस्ला बाहाय होगोन बारा जाया जा सिम्पोलसो जायो ओमफ्राय ओरैनो गुफुरफोर नुयोना बेनिखायनो हालदै माहाय होबाय नै फानलुआ थाइब्रैल' जागोन फानलु बारा जाया जोंहा ओमफ्राय रुसुनखौबा रुसुनखौबा जाब्रा जाथारो न' बाजै ओमफ्राय र' इखौ एवख्रेबना लानोसै आङो मानो होनबाला इयो सुमु ना जोरावराव एवख्रेबनानै सुमु होनोसै आरो आङो ओमफ्राय दा खारदैखौ होगोन खारदै माने खारै न'आव बानायनाया गैला ओमफ्राय सौदानिसो जागोन सौदा खारैखौनो होनांसिगोन उपाय गैला नैलाय दै ओंखारबाय दा एवखारबायना आङो दै ओंखारबाय आरो सोरबायालाय थाव सेरनानै सङो पियास होनानै ओमफ्राय उनाव मोनहांहाङाव खारदै होयो आरो ओमफ्राय आं दा डाइरेक्टनो सौदाजोंनो एवख्रेबनानै संसै आरो सौदा खारैसो होगोन दे बर'नि खारै गैया जोंहा दङमोन गोसा बुंना हो बाजै बर'नि खारै गैया होनदो रे सौदासो होनदो रे जोंहा माइक्र'फनबो गैया मबाइलावनो डाइरेक्ट खालामनाय जायो नालाय आवाजआ फिसा खोनाहैयो आरो गासिबो संनो रोंगौ अब्लाबो जों संनानै देखायनायबाय आरो जोंहानि जानाया माबायदि नङा गासिबो संनो रोंगौ आरो जानाय लोंनाय गासियाबो आलदा गासिबो एखे नङा गासिबो एखे संबाबो समान गोथाव जायाना बाजै नंगौ नंनायालाय अब्लाबो एसे खोबना होनो दे खोबदो नै बियो दै गुदुं फुदुंनानै लाबाय
दैखौ आङो बोख्लायनानै होबाय मिरि आं दा दै होसिगोन दा दायो जाहा बाजैया दै होसिगोन एवख्रेबनाया जाबाय बियो गुदुं खालामनानै लाखादों दै दैया नै होबाय गोबां मानसि दै जोंहा 11 जन परियाल ओंख्रिखौबो बुरजा नांखायो सावजाथाव पस गंसे जायो फुटबल टिम मोनसे 12 जन दा सासे फैगासिनो आरो 12 जन जाखागोन बिदि दा 11 जन दङ नै जाहा दा मैगङा गोदौबाय आङो नैबे नाखौ होनोसै फार्स्टनिफ्राय होबासो माने गोथाव मोनो नाखौ एसेबां मोजां फ्राय खालामाखै आङो ओंखायनो फेमिलि बुरजानि मिसां गैजो मैगं नांगौ जायो जोंहा नै जों अर हांदों अर बिगाब दा जों मैगंखौ होजोबनानै माबाजोबनानै लाबाय नाखौ होजोबनानै दा अनला होबानो जाबाय बेखौ खै मिनिट गोदौ होगोन 20 मिनिटसो गोदौ होनोसै बांद्रायाथ' बाजै बांद्राय माने मा होनना बुंबावगोन टाइमखौबो दायो आंहा मैगङाबो माने बुहुद जाब्राद्राय जाबाय ओमफ्राय आङो दायो बेखौ बिदिनो गोदौ होबाय हानोसै आरो खोबला मोननायहालागै आरो खोबला आङो बेबायदिनो मोनहोनोसै गोदौगासिनो मैगङा दायो गोदौगासिनो दायो नै बाजैया आरो अन होनो नागिरदों 15 मिनिट जानसैमोन आं टाइमखौ नायबाय थादोंमोन दायो नै अनलाखौ होसिगोन आं अनला होनोसै दै नै दे हो अनला होनाय टाइमाव अरखौ जाब जाबन सोनानै बेयाव नायना बुंबासै अनला होनाय टाइमाव अरखौ गैजोजों होबाय आरो आङो गुद गुदनो ओमफ्राय माने बेयाव बिहिदा बारा नांनानै गद'दों दा बे टाइमाव होनांगौ आरो अनलाया फिथर जाया आरो एरलायनाङा आरो किसुमाना बुङो अनला होनाय टाइमाव माने गारबाजों बिराद एरनांगौ होननानै बुङो नाथाय आङो गारबाजों एरा अरजोंनो गोदौ होयो आरो ओमफ्राय आं दा होनोसै फिथर जाया दे बियो अरा मोजां होनांगौ आरो अरखौबो मोजां होनांगौ जाहैबाय अरखौ मोजां होयोबासो जेनेबा अनलाया फिथर उथिया अरा आरो नोंनिया जेसांनो नर्मेल बेसांनो खम गोदौनायजों लोगोसे बियो फिथर ओंखारगोन आरो नङाबा बै बे जि सिगां फरायनाय टाइमाव जों मोनदोंमोन ना अनला फिथरल' मोनजानायसै होननानै बेबायदि घटनाया जाहैनो हागौ आरो बेनिखायनो बहुद हाबदानै संबानो जाबाय नङाबा आरो गारबाजों एरबाय थायोबाबो नाया गेब्लेगोन नाखौबो स्र' नांगौ जायो नालाय अनलाया नै माइरं गुन्दैया एसे थाबावबाय मा होनना बुंगोन जोंहा सोलौलौ बायदिसो जायो आरो लाथा जाया आरो लाथा जाया एसे सोलौलौ खालामो आरो दा दिन्थिगोन बाजैया बेखौ होथ'ला दोननोसै मालाबाफोर जाबाला होजायो आरो फोराननानै दोनजागोन बेखौ फोराननानै दुखियालै जोंहा हनै दुखियाखायनो दोस्लाय खाथियाव दोङो गासिबो खाथियाव दोङो न'खौबो लिरनायमोन अदाबाबो गावबाय अर सुनायजों लोगोसे सानसे अरानो जोंबाय थानाय जायो जोंहा अदाबा मानसि गैजो नालाय
गथ'फोर थुखैनो दै फुदुंब्रबनाय आरो सोरबा फैबोला साहा फुदुंब्रबनाय बेबायदिनो सानसे अदाबनि खामानि जायो। एलाय लदा लदा जायासै दा नै नाय नै एलाय लदा जायासै नै नाय जे बरिया जाखादोंना नै लदा जायासै। केमेरा मोजां सोरबाफोर आं बुंनाय बायदि सङोबालाय संजागोन प्रमान मोनगोन आरो। केमेरायाबो जोंनिया मोजां नङा दाम खमि मबाइल नालाय होमबाबो ब्लग खालामबाय आरो जोङो मोनसे भिडिअ गोसो जानानै फिसालानि पस्ट खालामबाय थानायाव आङो आखायावनो साखिनोसै दे नै संख्रि नांगौ। बाजैया जोंहा दायो संख्रि नांदोंना नाङाखै साखिनायसिगोन नै। आंबो साखिनायनो देले हामा र' फुरा रेडि जाबाय संख्रिफोराबो नांजोबबाय आं दायो दुन्दिया होनानै खांनोसै आरो। फ्रेन्ड्स बाबा गस्लाखौलाय माने बिदि खालामनानै लादों ओमफ्राय सरि नायनोसै दे दुन्दिया गोरलै नै न'आव गायनायनि बेबो न'नियानो हालदै सालदै जोंहा न'आवनो थाजोबखायो जास्ट बै रुसुनाल' आरो रुसुनखौल' बायनाय जादों। नै आं सेखा होला दे नै आखाइजों होनोसै आं गोरलैखा माने थावाबो जोंहा बेसर बिराद गायनानै माबानाय जायो नालाय थावखौबो बिदिनो बेगर माबानानै फेरेदनाय जायो मालाबा समायाव जोबनानै होब्रबोबा हले बायनाय जायो आरो अर्गेनिक जानाय जायो। बारा मोजां खांनायनि टाइम जाबाय नै दा जोब्बाय मैगं संनाया। दायो